बिथिङाव बर' माहारिनि जेंनानि गुबुन गुबुन मोनथायनि समाधाननि थाखाय गोबां रोखोमनि दावहा खैफोद जोंनि जुजिनाय सोमावसारनाय बे गासैखौबो दिनै जारिमिनाव रुजुनानै नायोबा दिनैनि दिनाव बर' माहारिखौ दाफ्लांनायनि गोहोआव दुलाराय बर' फरायसा आफादा 1 नम्बर पजिशनाव जायगा मोनो। दा बिनि थाखायनो मानगोनांथांमोन दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय आरोबाव जोङो खावलायगोन जे जाय बिथांमोना दिनैनि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि जेंनानि समाधाननि सायाव दिनै बिथांमोना बायदिसिना समालोचना खालामो आरो बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव हेंथायै बाथ्रा बुंनो लानायनि उननिफ्राय दिनै बड'फानि मुसुखा बुख्लाबनाय जादों। दिनैनि गेजेराव बबेबा बड'फा अफिसाव बबेबा जोंनि एबसुनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय अफिसफोरखौ गाग्लोबनाय, जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय मुंखल खाम्फाफोरनि सायाव इनाय अनागारै बायदिसिना आगोलाव देख्लाबनाय, बायदिसिना पस्टार थाबनाय, बेफोर दिनै हारिनि गेजेराव जायगा मोननाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो मानगोनांथांमोन जोङो बुजिनांगोन जे दिनैनि दिनाव बर' माहारियाव जिखिनि राजखान्थियारि समाधाननि थाखाय दावहा जाबोदों, आन्दलन जाबोदों, दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानैबो गोबां माखासे खैसारि खालामनानै दुसिनो नाजानाय जों नुनो मोनदों। दिनै बिथांमोना बुजिना बुजिया जों मिथिला, नाथाय बिटिआर गोरोबथायाव बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिलाइजों दावहा नांनानै फैनाय मोनब्रै एनडिएफबिनि फेक्सनसाबो बेयाव सागान होनानै बर' हारिनि गेजेराव राजखान्थियारि समाधाननि थाखाय दिनै बर' हारिनि बड'लेण्ड ओनसोलनि आलादा रायजो मोनफैनाय बे मोनसे काउन्सिलनि बेबस्थाखौ गेदेर गोलाव खालामनाय, पावार बांनाय, फेहेरनाय, संबिधाननि अधिकारजों 125 एमेन्डमेन्ट लाबोनांगौनि थाखाय दिनै बर'फोरनि जास्टिसनि थाखाय बेयाव थानाय बर' माहारिनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जास्टिसनि थाखाय दिनै बेबादि मोनसे बिटिआर एकर्ड जानानै थांदों। आरो दिनैनि दिनाव बे संबिधाननि अधिकारखौ लानानै जाफुंसारनांगौखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 125 एमेन्डमेन्टखौबो दिनै पार्लामेन्टआव जाफुंहोनांगौनि थाखाय पलिटिकेल लिडारफोरखौ जों खावलायो, पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि सायाव बेबायदि मोनसे प्रेसार थानांगौ। मानोना दिनै बिटिआर गोरोबथाया दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा, बेयो बयबो बर' माहारिनिनो गोरोबथा। दिनै एनडिएफबिनि आन्दलनाव हाजार हाजार मुंख्लं जालांबाय आरो बेबादिनो मोनसे जोबथा महराव बिटिआर गोरोबथा जाबाय। जाय बिटिआर गोरोबथाजों दानि शिक्षित काउन्सिलनि मेम्बार बारायनाय, एरिया बारायनाय, बे जे मोनसे गुदि बे गोरोबथानि मावफुंनांगौ खामानिखौ बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे बेवहाय जि गोदानै सरकार जागोन बिपिएफ हान्जानि दैदेननायाव बिथांमोनाबो बिटिआर गोरोबथानि सायाव बाथ्रा बुंनांगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव पलिटिकेलि बिथांमोनाबो खामानि मावनांगौ होननायनि बिबाना बयनियाव थायो। दा दिनै मानगोनांथांमोन जोङो मिथिनांगोन जे दिनै सोरबा सोरबा सानैसोआ न' सिङाव थानानै हारि दाफ्लांनो नाजायो, सोरबा सोरबा सानैसोआ नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनाय, माइरं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय, दिनै बेबादि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबादि मोनसे चक्र खालामग्रा बेबादि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव। दा बिनि थाखायनो आरोबाव खेबसे दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय बिथांमोनखौ जों हुसियार खालामदों। जुदि नोंथांमोननि बेबादि बाथ्रा बुंनायजोंनो सोरबा सोरबा गोदाव सोराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै खालामो ना माजों खालामो, दिनै बेबादि माखासे गोसो थुलुंगानाय मोनदों। दा बेनिखायनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि दिनैनि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों लोगोसे आरो जोंनि एबसुनि जेसेबां जेनेरेशन्स दिनै एबसुनि बारग' आफादगिरि जालांबाय, गाहाय नेहाथारि जालांबाय, आनसलिक जिल्ला दालाइसा गुबुन गुबुन फर्जानि दैदेनगिरि जालांबाय, बिनि उनाव सोरबा सोरबा राजखान्थि खालामबाय। नाथाय नोंथांमोना मा खालामदों बर' हारिनि थाखाय? नोंथां सानैया अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन लाबोदों नोंथांमोना बेखौ दिनैनि हारिनि गेजेराव नोंथांमोना बेखेवनानै होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गोथार मोनसे आफाद, बे हारिनि मोनसे मोखां आफाद हिसाबै दिनै बर' हारियाव गुबुन गुबुन जेंनानि सायाव जुजिलांनो थाखाय जोनोम मोननाय जोंनि हारिमुनि बिथिङाव जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज फोसाबनाय, जोंनि रांखान्थि फेहेरनाय दिनैनि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कमप्रमाइज खालामाखै। जोंनि पलिटिकेल अधिकारनि सायाव राजखान्थियारि अधिकारखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिबादि लामाखौ दिन्थिलांबाय, बे लामाजों हान्थिनानै जेरैखि जाया बर'फोरनि राजखान्थि अधिकारखौ जाफुंहोनांगौनि बिबाना दिनैनि आथालनि बर'फोरनिनो बिबान।
दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन आरोबाव खेबसे बर' रायजोआ जों सांग्रां जानांगोन बर' रायजोआ जों मिथिजोबनांगोन जे दिनै जाय मानसिफ्रा न' सिङाव थानानै बर' हारिखौ दाफामनो नागिरग्रा जाय मानसिफ्रा दिनै मिडिया प्रेस मिट लिंनानै एबसुखौ दुसिनाय एबसुनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय गुबुन गुबुन रावै फान्दायनानै बायदिसिना खैसार खालामनाय बिटिआर गोरोबथाखौ दुसिनाय दिनै बिथांमोना बर' हारियाव बेसेबांबा आन्दोलन फिरि जानायनि उनाव जोंनि गेजेराव मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेराव जिउ बावलांबाय बिथांमोननि जेबो मान सन्मान दोनालासिनो दिनै सासे सानै मानसिया आफादखौ दुसिनाय बर'नि गोरोबथाखौ दुसिनाय बर'नि गोरोबथानि सायाव खैसारि राजखान्थि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बर' हारिया दिनैनि दिनाव जों गासिखौबो नुबोबाय बिथां सानैमोना जेब्ला बड'लेण्डआव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव 2007, 8, 9 बुलाय सोलायाव बेसेबां बर'नि बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन गोरों गोराया गावथारजादोंमोन बुथारजादोंमोन नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन बहा उन्दुनानै दङमोन नोंथां सानैमोना आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबादि थासारिखौ नोंथांमोना दिनैनि दिनाव गोसोआव ला नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै दं गोसो जायोबा दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों नुया आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दामोनथों नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आनसलिक कमिटिस जों बयबो संबिधानिक मर्यादायाव थानानै खामानि मावदों राजखान्थि अधिकारखौ हासिल खालामनो थाखाय जोंनो पलिटिकेल सापर्ट नांगौनि थाखाय जोङो समान सम पलिटिकेल लिडारनि गोनांथिखौ बुजिनानै दिनैनि दिनाव गुबुन गुबुन समाव इलेक्सनाव सापर्ट खालामनानै फैनायखौ बर' हारिनि जारिमिनाव बयबो मिथिगौ बेयो दिनैनि जोंनि दिपेन बर' आदानि बाथ्रा नङा दिनै जोंनि बाथ्रा नङा बे बर' माहारिनि जारिमिनाव फोरमान मोननाय आरो जाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव गुबुन गुबुन पलिटिकेल स्टेप लानाय जादोंमोन बैफ्राव बर' हारिनि गेजेराव खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गेजेराव मोनसे बिदिन्थि हिसाबै गायसनबोदों जाय समाव ओरैबायदिबो जाबोबाय जे एमएलए इलेक्शनाबो आनकन्टेस्ट मानि थाखाय आनकन्टेस्ट जाबोखो बे समावलाय मानोना बर' माहारिनि गेजेराव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गोहोम आरो बैफोरबादि मोनसे थासारिया दिनै जारिमिनाव रोखा रोखा दङ आरो बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै बड'फानि मुर्ति बुखारनायजों लोगोसे बिथांमोना बर' माहारिनि मोखां मुख्लादों आरो जाय सानै बिथांमोना प्रेस मिडियाआव ओंखारनानै बायदिसिना दुसिनाय सोंखारिनाय खोथा बुङो बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनायावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौबो दुसिनाय जाबाय मानोना बे गोथार आफादनि आफादगिरि जालांनाय बर' हारिनि बिफायाबो बे आफादावनो दङ आरो बे आफादानो दिनै जोंनि गाहाय मावख'खौ बड'फा हाउसखौ जोङो बिथांनि मुङै दोननाय जादों आरो जाय जेराव जोंनि एक्सुलि मावख' आरो अफिसफोर दङ बैफोर जायगाफोराव गासिबो गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननि मुङैनो दिनैनि दिनाव बर' माहारियाव दिनै हारिनि मोनसे माहारियारि बाथौ गायसननायनि द्वारा खान्थिजों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों दा बेनिखायनो बे मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'लेण्डआव मोनसे गोदान थासारि सोमजिदों बे बड'लेण्डआव गोदान सरकार जाय सरकारा इलेक्शनाव देरहानानै सरकार दादों बिथांमोना दागोन सरकारा जागोन नाथाय दिनै समाजनि गेजेराव सरकारा सोलायदों होननानै बड'फानि मुर्ति देखायनाय बबेबा जायगायाव जौ लोंनानै रंजानाय बबेबा फुजा मेलायाव बायदिसिना जौ जुवानि आड्डाजों रां खामायनायनि दान्दा खालामनाय दिनै जोंनि हारियाव बायदिसिना गुलाय गुजाय थासारि सोमजिनो नाजाहोनाय बेफोरबादि थासारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अराय जुजिबोदों आरो इयुन समावबो बांद्राय जुदि बेबादि लामा लायोबा जोंबो जुजिगोन दा बेनि थाखायनो समाजनि मोजांनि थाखाय समाजाव गोबां मोजां सानग्रा दं मोजां सानग्रा नोंथांमोनाबो सिरि थानो नाङा नोंथांमोनाबो लिरनांगौ बुंनांगौ बर' हारियाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाखौ बुजिनो हादोंब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बर' हारि दाफ्रामनायनि लामाखौ बुजिनो हादोंब्ला
दिनैनि दिनाव नोंथांमोना मा सानैल' साब्रै साबा हाजार जन ओंखारनानै बुं जे बर' हारिनि थाखाय बड'फाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ फसंथानो थाखाय हारिखौ सोद्रोम समाज गायसननो थाखाय जोंनि जुजिनाय जोंनि हाबा मावनायनि सायाव दिनै गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव गावखौनो गाव उदांस्रि दं होननानै गावनि सायावनो गाव दिनैनि दिनाव गासिबो उदांस्रि लाजोबनानै समाज दानो नागिरनाय सानै साथाम सुबुंफ्रा दिनैहाय हारियाव गुलाय गुजाय लाबोनो नाजायो आरो बिनि थाखायनो जों मिथिनानै ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' हारिखौ खावलायनाय जायो जे दिनै बे बर' हारिनि गेजेराव जायखिजाया गुलाय गुजाय थासारियाव खालिबोल' नेगेटिभ खालिबोल' दाय होनाय खालिबोल' दुसिनाय जाय बिथांमोना बेबायदि लाबोनो नाजादों नोंथांमोना बर' हारियाव मा मा खामानि मावदों नोंथांमोननिखौ बुंनानै लागोन नोङो मा मावबोदों बेसेबां मोजां मावबोदों मा कन्ट्रिबिउसन खालामबोदों नोंथाङा माबायदि पलिटिकेल अबदान होबोदों बेफोर गासिबो बर' हारिनि हिसाब होदों आरो बिनि उनाव बुं दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै जोङो बर' हारियानो लाजिनाय मोनदों जे दिनैनि दिनाव जोंनि बड'फानि बेबायदि देख्लालांनायनि थासारियाव दिनै जोङो बर' हारिखौनो देख्लाजानाय बायदि मोनदों आरो बेनिखायनो जोङो गले गले खावलायगोन जेरावखि जेरैखि थाया मानो जायखि जेरैखि थाया मानो जोंनि बड'फाफोरा ब्रह्मखौ लानानै दिनै बर' हारिखौ जोङो दिल्लीयाव मुसुखा गायसनबाय दिल्लीनि लामायाव नामाकरन जाबाय बर' हारिया बेबादिसिम मोनसे नेशनेल इन्टारनेशनेल पर्यायाव बड'फानि मुंजोंनो जोङो गोसारनायनि मोनसे थासारियाव गनायथि सिनायथि जोंनि आइडेन्टिटिनि स्ट्रागलाव जोङो दिनै बिथांनि दारैनो बर' हारिया दाबो आइडेन्टिटिनि मोनसे गनायथिखौ जों मोनदों दा